नै एक्टरफ्रा रिलिज खालामनो थांसिगोन। ओइ आगोल खिथानानै सिगां खिथाबासो ओइ मा थांनो होनदो रिलिज खालामनो टाउनाव गामिनि स्कुल गामिनि एलपि स्कुल अंगनाबादि हिर'फोरखौ नुदो लाजाखाया हिर'फोरा आथिं हायगासिनो नै जमा जमा गामिनि गासिबो ना गुरग्रा ना गुरनाय मोनदों आरोना जोंनि गामिया थांगासिनो दायो नोंथांमोननो खोन्थागोन नायलाबानो जाबाय भिडिअखौ नै खामदल लाखाजोब्बाय सेंग्राफोरा लैहोर मोनफायदों नै सिफुं सुग्रा नै दल दामग्रा ओइथिं ना गुरग्रा दासो बर' सेंग्राफोर नुदो थांबाय थानोसै दलं बारबाय मोनफैजोब्बाय हिर'फोरा दसे उनाव मोनहैगासिनो जोंबो दै बारबाय मोनसिगोन आरो जायगाखौ बे जायगानिफ्राय रिलि खालामगोन बेनिफ्राय टाउनसिम थांगोन आरो थाबायनानै लैहोर नै लाइन जागासिनो haha बरिया नांसिगोन आरो दिनैसो मारै जादोंमोन जेल मजा लायनांगौ गोलाव फुरा लाइन जागासिनो जोंनि बर'नि हाबा आसार हाबा आसारनि उनावहाय जोंहा बैसागु मोसानाय हाबा आसारनि उनावहाय जोंहा बैसागु मोसानाय लास्ट थाङो नामा सिगाङाव थांनांगौ हायोबा खदालावसो आलायनानै सिगाङावसो मोननो हादों जोंहा मोनसे रायलायनो हागोन बिथांमोना बैसागु मोसानायनि उनावहाय थानांगौ आरो बिसोरनि एसे उनाव नै ना हमग्राफोरा हाबगोन ब्रा yang mesra hanzafar doङो नै लाइन dan internet data दै लाइन बेसेबांबा गोलाव लाइन नै बेसेबांबा गोलाव लाइन आरोना सानबाबो सानफाया फुरा गोलाव लाइन जादों ayo hai ma hey jabo gangje ma ना हमग्राफोरा बेसेबां मोनखो नाफोरालाय ना सल मोनदों दा गासिबो दोनगोन नै ना हमग्राफोरा
Bay không đi bay ta dừng múa thằng chơi thằng bay thằng chơi má hồi xưa xưa miệng bay cứ được Thằng Kasih foto sampai begini mana kera. Ini foto sampai ke sini. Foto sampai ada. Aku pernah saya ke dalamnya ya. Kasih kami ni genja. Tata, bye bye. Tektor ka kembali deh. Hey, bye bye. Udah free deh, Bud. Kamu saya meeting out dah. Selang dah meeting out. Ini main apa dah? Ada udah sebulan ada penuh. Bete kurang sini kami ni. Ayo, Oh, bongkurnya memang jumpa, kan ya? sudah oke deh. Hahaha. Mau di mana trektor kah kena? Hah? Mau di mana? Mau sana lagi. Mau saya pilih.